फैसाफोरखौलाय मायाव बाहायोबो? नोंनि खर'आव। आरो बिराद फैसा दं नोंनाव। नों माहाजोननिखौ। माथो माहाजोनथार नोंलाय? दोन बिदि होनोबालाय। आया। रायलायां दोन। सोंनो खुलुमबाय सेंग्रा सिख्लाफोर आरो आदै मादै गासैनिबोसिम फिन खेब बरायहरबाय। लोगोफोर आङो मोनसे आपडेट लानानै फैदों। नोंथांमोना गासैबो मिथिखायो आङो बेफोरबायदिनो मोनसे नङा मोनसे कन्टेन्ट लानानै फैखाबाय थायो आरो गासिबो सापर्ट खालामगासिनो। नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेइलाव नायनानै बुजिखाबाय दिनैनि भिडिअ मा जागोन आरो क्लिपाव नायना बुजिखाबाय। कन्टेन्ट लानानै फैदों बे कन्टेन्टआनो जाहैबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबासो बुजि मोनगोन आरोना। बेनिफ्राय नोंथांमोना ससे भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामबा बुजिनाय नङा लोगोफोर। बेनिखायनो आदा आब' गासिबोनिसिम आङो बुंहरो नैबे भिडिअखौ जोबजासे नायलां। आरो गिबियावनो आङो दिनै बुंबाय सोरबाफोर आंनि चेनेलाव नैफोरबायदि कन्टेन्ट नायनो गोसोबा एबा बेफोरबायदि भिडिअ नुनो गोसोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय गिबियावनो। ओमफ्राय आङो नैबे भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आरोना। दा मा बुंबावनो, बे कन्टेन्टआनो जाहैबाय जोंनि बर' सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरनि बे ओरैबायदि गोरोन्थिजोंनो जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा माने बार मावफ्लेबाय थानाय गोरोन्थि। बेफोरनो जाबाय खैफोदनि लामायाव बुंनांगोन। बे खैफोदनिफ्राय माबायदि बासायनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासे नायबा एसे मटिभेसन मोनगोन आरोना, एसे बुजिनो मोनगोन। अब्लासो नोंथांमोना गावनि लाइफआव माने बेफोरबायदि गोरोन्थिखौ मावफेराबो जानो हागौ। बेनिखायनो नैबे भिडिअखौ जोबजासे नायनाया मोजां आरोना। दा नायलांदो। उन्दुबाय? दानो उन्दुबाय? गाबोन सिखारनांगौ। मा होनदों? गाबोन फुङाव सिखारनांगौ। खैथायाव सिखारनांगौ? 5टायाव सिखारनांगौ। 8टा? 5टा। 5टा? मा खामानि होनदोंमोनलाय? सिकिउरिटि मावो सिख्ला जानानै? माथो खालामबावनो। फैसाफोरखौलाय मायाव बाहायोबो? नोंनि खर'आव। आरो बिराद फैसा दं नोंनाव। नों माहाजोननिखौ। माथो माहाजोनथार नोंलाय? दोन बिदि होनोबालाय। आया। रायलायां दोन। सोंनो मोना होमबा? हारसिं दं हारसिं थागोन आं दोन रायलायां रावजोंबो। मा ओंख्रि जानाय? मा ओंख्रि जानाय? मोसौ बेदर। थगायनानै। मा ओंख्रि जानायमोन होनदां? मोसौ बेदर होनबाय माथो आंलाय। मोसौ बेदरजों माजों? मोसौ बेदरजों अमाजों। आयौ नंगौ। बोरै दं खबरफ्रालाय? थैथ'वाखै मोजां दं। नंगौना नङालै? नंखायालै। ओंख्रिया? हा? सोर साबेसे थायो होनदों नोंसोरो? सानै थायो, नाइटआव सासे दं ओमफ्राय दैयाव दं। आंनाबो दा देवबारनिफ्राय नाइट सिफ्ट जागोन। माने सप्तायाव बेलेग बेलेग? सिफ्ट चेन्ज जायो। खै घन्टा? 12 घन्टा। हिनजाव मानसि सिख्ला मानसिया बिदि मावलायो होमबा? उफाय गैया भिखारि जाबाय नालाय मावखानांसिगोन। भिखारि जानोलाय? जानोसै न'खरनि फिसाफोरालाय आरो। इस। ओमफ्राय बोरै दं न'खरनिफ्रालाय? बर्थमान मोजाङैनो दंथ'यो। न'आव फैया? आं दाख्लैसो थांना फैबाय। मा लांफैगोन न'आवलाय? माइरं लायदों माइरं। न'निफ्रायसो लाङो? आं बायनानै जानाय माइरं जानो हाया, बायनाय माइरं जानो हाया आं। मानो? खर' गिदिङो। थोस। न'निफ्राय लाङाबा माथो बिसि गिजिया खैदिन थांगोन? हारलासेल' मास मोनसे थाङो। हारसिंसो दा नामा? सिख्ला बैसोआवनो बिदि मावसै होनबा खामानि? नों जेरै जेरै जाहोनोसै होनबा? आङो? होनबालाय माथो?
खै मास जागोन नों थानाया 6 मास 6 मास जाबाय औ होमबा माथो लिडार जाबाय नोंलाय लिडार जाबाय होनदोंना नोंखौ हरनाया 6 मास गोजोन थाबायबालाय जावनो फन हरदों नामा नोङो आया जावो नाब्रा गोसथोनायफ्रालाय दंना गैया नों बायदि एक्सट्रा दङ आं नोंनाव आयु एफा लायो नोङो फाग्ला डाइलग सोंना आंनाव फन हरना दे आं जोंबायसो हले गाखुबा मोनसां मलथर माथो सासेबो गैया होननाय माथो एक्सट्रा जालायबाय माथो नों जेरै सोंदों जेरै कुइसन ओमफ्राय दालाय सोरखौथो लागोन नोंलाय नों जेनेबा नांगौ सोरखौ लाया हाबा जाया आं बिदिनो थागोन आङो जाबायथ' खुसि मानो थानांगौ जेबो गैया नाङा रावखौबो आंनो बिदिनो थागोन इस थानो हागोन जानानै सिख्ला मानसिया नोङो नों लाबोग्रोदो होनबालाय नोंनि हाबाखौ जाहैग्रोनोसै आंलाय नोंनियाव अमा फिसा मासे लाना थांनोसो नागिरदोंमोन आं नोंनि हाबायाव आं नोंनियाव बोरमा मासे लाना थांगोन सैमा साला जाबाय थानानै हाबायाव लिंहरदे नोङो लेंहरदो हाबायाव आंखौ बेमबाथि दामहैगोन आं नोंनि हाबायाव सोरबानासो थांफुलायबायलै मानसिखौ लामा गुदिनिफ्रायनो दामलाखागोन हाथ बखिबाय थाना मा बक्सि नोंहा लाबोना लाफैनो जेबो सोरखौ लानो गोसो मा नोंहा लाबोना लाफै माथो सोरबा आर्मि साख्रि गोनांजों थांसै होनलायलायनाय मा जाखो नोमा नोङो नोमा होद जोंबायना मानसिसो मा होनबाय दा आं साख्रियाला नाङालै आंनो मिथिबाय आंना आखाइ आथिं दंखायो आं मावना जानो हानाय इसोरा होखानाय आथिं आखाइ दंखायो आंहा मासे मोजां बुजिनो रोंलै नोंलाय मावना जागोन आं रावनिबो हौवानि बे मावनायखौ जानो थाङा आङो थांना थासान्दि हारसिं मावना जागोन हायाबाथाय गैला थैनानै थांबाय मासे मोजां बुजिनो रोङो नोङो आं बुजिनो रोङालै जेबो मानो आं जाम्बिसो मानसि बुजिनो रोंनायखायथ' खामायगासिनो हो बुजिनो रोंनायखायथ' खामायगासिनो उफाय गैया न'खरनि प्रब्लेम खामायबाबो जाया न'खरनि प्रब्लेमखौनो सल्भ खालामसै माथो खालामजोबखाबायानो एसे दंबावो एसेखौ खालामबाथाय बिन्दास थाहैनोसै न'आव उन्दु जाहैनोसै उन्दुआनो जाखायो आंलाय माथो आं माथो मावखायो आंलाय दा खस्थ' गैया नों मावनाया दा खामानि मावनाया खस्थ' गैया बिन्दास थांदो जिरायदो मबाइल थुदो फैदो अब्ला भिडिअखौ नोंथांमोना नुखाबाय माने बेयाव ओरैबायदि बाथ्रा ओंखारदों माने कलरे खोथाथ' गाज्रि जोंनि बर' लाइमोनानो सेंग्रा सिख्ला दा बेखौ मा बुंनो दा रायलायदो आरोना मोजां मोनलायो सानैबो बियो राइट्स दोङो रायलायनाय माने राइट खोथा दों गासैयाबो माने मोजां मोनलायबाथ' रायलायखागोन थिग बेबायदि नाथाय बेयावबो मोननैसो साननो गोनां बाथ्रा दोङो बे बाथ्रायानो जाहैबाय मोना मोनथिखायो माने बारे जाफ्लेबाय थानाय गोरोन्थि बैफोरबायदि सिस्टार सेंग्राफोरनि गोरोन्थि मानो होनोबा गावनि मोजां मोननायखौ लानानै गावनि गोसो थोनायखौ लानानै जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफोरा ओरैबायदि गावनो पार्सनेल गावनि आंगो बायदि सानना लायो जे नोंनि गोसो थोनायानो नोंखौ मालाबाबो नोंनि जिउखौ नोंनि लाइफखौ जानो हागौ एबा नोंनि माबाखौ पार्सनेल नोंनि फेमिलिफोरखौबो सानसे समायाव बदनाम खालामनो हागौ थिग आरो मोनसे खोथाखौ गोसोआव ला आङो भिडिअ बानायबा सोरबा कापोल्सआ गाज्रि मोनो मानो होनोबा जोंखौ बुंदो नामा बेबायदि कमेन्ट फैयो नैबे भिडिअनि गेजेराव आं बुंदो बेयाव 100%नि भितराव 80%आनो गाज्रि थागोन एबा बेखिनि पार्सेन्टआनो मोजां थागोन
थिग बेबायदि बाथ्राखौसो बुंनाय जायो जों भिडिअनि गेजेराव रावखौबो नाम लानानै बुङा एबा गासैबो गाज्रि गासैबो मोजां होननानै बुङा जायबा गाज्रि बेखौसो नाम लानानै भिडिअ बानायनाय जायो नामथ' लाखाया माने बेफोरबायदि ओंखारलाङो आरोना दा जे नोङो मोजां मोननायखौ लानानै गावनि गार्लफ्रेन्डखौ एबा गावनि बयफ्रेन्डखौ मानो लाइफखौ जानो गोनां जाखो मानो होनोबा ब्रेकआपआ गासिनाबो जाया आरो थार गोसोजों मोजां मोननाया गासिनाबो नङा सोरनाबा नंखाय सोरनाबा नंगौ थायो दा बेबायदिनो हौवासाया गारबाबो एबा हिन्जावसाया गारलायबाबो बेखौ मा खालामो कल रेकर्डखौ अलरेडि भाइराल खालामना होयो मानो होनोबा गावनि बयफ्रेन्डफोरा जिएफखौ मा सानोथाय माने गाज्रि गाज्रि रायलायगोन बेनिफ्राय प्राइभेट भिडिअफोरखौ बिहरगोन सिख्लानि देहाफोरखौ बेबायदिनो गाज्रि गाज्रि बिहरलाबायगोन बेनिफ्राय फेसबुकनि गेजेरजों शेयार खालामो अब्ला सिख्लाफोरा मा जायो गावनि फेमिलिजों एबा गावनि लाइफजों बरबाद जायो आरो लासिं जायो अब्ला आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों सिख्लाफोरखौ जे जोंनि बर' सिख्लाफोरखौसो बुंदों आरोना आङो नोंथांमोना मोजां मोननायखौ लानानै सोरनिबा गोसोजों फान्दायजानो नाङा मानो होनोबा नों मोजां मोनदोंबाबो गावनि आंगो साननानै लादोंबाबो मोनसे बाथ्राखौ गोसोआव ला सिस्टारमोन बे बाथ्राया जाहैबाय नोंनि बयफ्रेन्डआ नोंखौ गारना थांनो हो जुदि नोंनि प्राइभेट भिडिअखौ नुवाबा बियो मोनसे बाथ्राखौ बुंगोन आङो नोंखौ थार गोसोजों मोजां मोनदों नों आंनो बेफोरबायदि भिडिअ हराबा फट' हराबा आं नोंखौ ब्रेकआप खालामगोन माबा खालामगोन थिग बे बाथ्राया ओंखारगोन आरोना दा जानांगौ नोंथांमोना फेसबुकनि गेजेरजों नुखानायफोरानो बेबायदि माबायो रायलायो जानांगौ आंथ' रावनिबो पार्सनेल लाइफआव हाबनानै बेबायदि रायलायो होननानैबो बुंखायाखै जानांगौ सिख्लाफोरा बेबायदिनो फान्दाय जायो मानो होनोबा जोंनि सिख्लाफोरा फोथायनायाबो बिराद मोजां आरो सेंग्राफोरा फोथायनायाबो गोबां मोजां जोंनि सिख्लाफोरा जि गावनि देहाखौ गावनि प्राइभेट भिडिअखौ हरनानै जानला मोनला माने भाइराल खालामजासियो अब्ला गावनि बिमा बिफाफोरा मा सानो गावनि बिमा बिफाफोराथ' नुखायोना बेनिफ्राय बैफोरबायदि गथ'खौ बिमा बिफाफोरा उन्दैनिफ्राय फिसिनानै उन्दैनिफ्राय गेदेर गोलाव खालामनानै माने गावनि बिमा बिफाखौ ओरैबायदिसो लासिं खालामो आरोना गावनि मेगननि सिगाङावनो फिसाजो फिसालाफोरा अब्ला मा जाखो नोंनि लाइफल' नङा गावनि बिमा बिफानिबो लाइफ दोङो दा नोंथांमोना साननो नाङा जे जोंबो गोसो थोनाय दोङो जोंखौ बेफोरबायदि जावदो माने गोसो थोनाङा बुंदों ना गोसोखौ थोनांगौ आं गासैखौबो बुंदो नाथाय रावजोंबो थगायजानो नाङा आरोना नोङो मोजां मोनदों होननानै जे आंबो बिनो देहा सोलेरखौ हरनांगौ बेयो गोनां बाथ्रा नङा नों मोजां मोनदों मोनबाय था बेफोरो कमन बाथ्रा नाथाय गावनि देहाखौ एबा गावनि सोलेरखौ रावनोबो हरनो थाखाय नोंनि आंगो मोजां मोननायानो जाथों अबाबो राइट्स थाया बेफोरो सानसे समायाव मा जायो रावबो बुजि मोना नोंखौ मालादि मा समाव नोंखौ भाइराल खालामगोन बेखौ रावबो बुजिना मोना जानांगौ नोंखौ मोजां मोनफ्लानानै गुबुनजों सोरबा टारगेट दंखायो नोंनि प्राइभेटनि थाखायसो नोंखौ जानांगौ बियो नंखाय गोसोजों मोजां मोनदो बेनिखायनो आङो बुंदो सिख्लाफोर नंखाय रावजों रावबो गावनि गाज्रि गाज्रि राव बुंनायखौ गार बेनिफ्राय गावनि मोजां मोननायखौ लानानै नोङो गावनि प्राइभेट देहा सोलेरखौ बेफोरबायदि जानला मोनला हरनो नाङा नोंथाङा मालाबाबो साननो नाङा जे बियो बेफोरबायदि खालामा होननानै सोरनि गोसोआव मा दोङो रावबो हमनो हाया थिग बेखौनो बुङो आरोना दा भाइराला जेबो जाया नोंथाङा ब्रेकआप जादो नोंथांखौ कल रेकर्ड नोंनि देहा सोलेरखौ अलरेडि लाखिखांनानै बियो शेयार खालामना होदो अब्ला नोंथांनि लाइफआ बरबाद जागोन नोंथांनि बिमा बिफाफोरा मा जागोन मान सनमानाव थांगोन थिग बेबायदि जायो आरोना दा आङो बुंबाथ' गोबां बाथ्रा दङ माने हरबो जाबाय नालाय बेनिखायनो आङो भिडिअखौ दोनथ'नो सानबाय अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आङो माने बुंबाथ' गोबां बाथ्रा दङ बेनिफ्राय बुंजोब हाला आरोना गाज्रि मोननो हागौ गोबां सेंग्रा सिख्लाफोरा माने गोसो थोनाया थाखायो गासिनाबो बेबायदि दा नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर हरबाबो भिडिअखौ बानायनाय जाबाय ओमफ्राय सेंग्रा सिख्लानि आं डिटेल्सखौ बुंथ'ला आरोना माने बहानिमोन बहा मा जानाय घटनाफोरा बुंनांगौ खोथा गैला नोंथांमोनानो बुजिखाबाय नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन अब्ला बाय बाय